दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि गोदान बिबानगिरिफोरनि समायखिरा लानाय आरो बिथांमोननो बिबान गथायनाय बेबायदि मोनसे फोरबोमोन। जि फोरबोआव आंबो दिनै बाहागो लानो खाबु मोनदों आरो बे खाबुखौ होनायनि थाखाय आं बिथांमोननिसिम गिबियावनो साबायखरखौ बावदों। आरो दिनै बे फोरबोनि गेजेरजों गोदान आफादै माने बिबान मोननाय आफादगिरि नन्देस्वर बर' आरो गाहाय नेहाथारि निथु बर' बिथांमोनजों लोगोसे गासै गोदान बिबानगिरि बिथांमोननि जेखिनि मोनसे समायखिरा लानाय बे हाबाफारिया जाफुंलांबाय आरो बिथांमोना गोग्गो माने गोसो लानानै बा गोग्गो देहा लानानै फैबाय थानाय समाव बर' माहारियारि आफाद जे दुलाराय फरायसा आफादनि सानथौ आरो सानस्रि बा जेनाखि खान्थि जेनाखि डिसिप्लिन बेखौ मानिनानै बर' हारिनि रैखाथि थामोन्था आरो जौगाथायनि थाखाय गोख्रोङै खामानि मावलांनो हागोन आङो बेखौ मिजिंथिदों। आरो दुलाराय फरायसा आफादा दिनै बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनांगौनि थाखाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जे सिमां होलांनाय बे हाबाफारिफोरखौ दिनै रनसायनानै दिनै खामानि मावबाय थादों। बे खामानिफोरखौ बिथांमोना मोजाङै केरि खालामनो हागोन, मोजाङै मावफुंनो हागोन आंहा जथेस्थ' बिसास दङ। मानो होनबा जायफोर दिनै आफादगिरि बा लोगो आफादगिरि बा जायफोर गाहाय नेहाथारि लोगो गाहाय नेहाथारि बा गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोना फ्राय माने राफोद आरो एक्सपिरियेन्स आरो ट्रेन जोंनि एबसुनि बिबानगिरि बिथांमोननि गेजेरजों बाक्सा जिल्लानि सिङाव दुलाराय फरायसा आफादनि जिखिनि मावनो लानाय मिशन भिजननि जिखिनि एक्टिभिटि बा एक्सन प्लान बेखौ जोङो जथेस्थ' मोजाङै केरि खालामनो हागोन आंहा जथेस्थ' मोनसे फोथायनाय दङ। आरो बेजोंनो लोगोसे बाक्सा जिल्लानि सिङाव जिखिनि माने सोलिबाय थानाय जे जोंनि एन्टि ससियेल एक्टिभिटि जे एन्टि ससियेल एक्टिभिटिया जोंनि फिउचार माने जे जोंनि माने सम्पद जेनाखि जोंनि लाइमोनफोर बिथांमोननि फरायनाय बा जिबन बा देहा जे नस्थ' खालामबाय थादों बेफोरखौबो माने गैया खालामनाय बा बे थासारिनिफ्राय समाजखौ बा जोंनि लाइमोनफोरखौ माने रैखा खालामनाय बे बिथिङैबो बिथांमोना गोख्रोङै खामानि मावनो हागोन आंहा बेखौ मोनसे मिजिं दङ। आरो गुबुन जे जोंनि माहारियारि आफादफोर बिथांमोनजों खाथियाव थाफानानै बा बिथांमोनखौ लोगोआव लाफानानै जे जोंनि आथिखालनि बाक्सा जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि एबसुआ फैबाय थानाय समाव जोंनि हारिखौ हारि हिसाबै गायसननांगौनि थाखाय जिखिनि मावनो लानाय खामानिफोर बेखौ कनफिडेन्टलि बिथांमोना केरि खालामनो हागोन आंहा बेबायदि मोनसे बिसास दङ। आरो बिथांमोना गोख्रोङै खामानि मावलांनो हाथों बिनि थाखाय इसोरा बिथांमोननो आरो जोंनि मुंख्लं गेदेमा बिथांमोननो बोर सारस्रिथों आं बिथांमोननि खाथियाव आं आर'ज गाबबाय गोजोन्थों। बे बिथिङाव आं मोनसेल' खोथाखौ आं बुंनो लुबैदों हारि हिसाबै जोङो स्ट्रागोल आरो मुभमेन्ट आरो रेभुलेसनजों फैनाय बियो मोनसे हारि आरो जोङो स्ट्रागोल खालामनांदोंब्ला रेभुलेसन खालामनांदोंबा मुभमेन्ट खालामनांदोंब्ला जोङो दिनै जातीय आफाद जों बयबो माने दिनै माने खामानि मावनो जोङो ज' दंलायलायोब्ला हारिनि खोथा जोङो रायलायलायदोंब्ला माने दिनै जोङो जाथिखौ जौगानायनि मोनसे सिमांखौनो लानानै जोङो दिनै खामानि मावबाय थादों। बेवहाय जाथिखौ माने नस्थ' खालामनायनि बाथ्रा बेवहाय माने फेरलेबसेबो बेवहाय गैया। दा बेवहाय बाथ्राया बुजिनो गोनाङा माने मिथिनो गोनाङा नैबे बाथ्रासो जे जोङो जिर'निफ्राय जोङो स्टार्ट खालामनानै जोङो रेभुलेसन स्टार्ट खालामबाय। जिर'निफ्राय स्टार्ट खालामनानै जोङो लेंगुवेजनि थाखाय जोङो माने मुभमेन्ट जोङो स्टार्ट खालामबाय। जिर'नि थाखाय जोङो सोलोंथाइ जोङो जौगानायनि थाखाय जोङो स्टार्ट खालामबाय। दिनै जिर'निफ्राय जागायनाय बे बर' रावा संबिधानिक मोनसे रिकगनाइजेसन जाबाय। आसामाव दिनै मा होनदों अफिसियेल लेंगुवेज जाबाय आरो बे रावानो दिनै मा होनदों एलपि स्कुलाव फरायजेननायनिफ्राय लानानै बियो इउनिभारसिटिसिम फरायनो हानाय जाबाय आरो मिडियाम हिसाबै दिनै मा होनदों 11-12 फरायनो हानाय जाबाय। अब्ला लेंगुइस्टिकेलि जोङो दिनै मा होनदों जोंनि रावा रैखाथि गोनां जाबाय। अब्ला जोङो जिर'निफ्राय जागायदोंमोन जोङो बे लेभेलसिम जोङो सौफैबाय। जिर'निफ्राय जोङो जागायदों जे जोंनियाव जेबो गैयामोन जे जोंनिया गाव खुंथायनि थाखाय जोङो आन्दलननि गेजेरजों जों बिएससि मोनबाय। बिएससिनि गोजौआव आरो जोङो बिटिसि मोनबाय। बिटिसिनि गोजौआव जोङो आरोबाव मर पावार आरो मर माने एरिया लानायनि गेजेरजों मर डिपार्टमेन्ट लानायनि गेजेरजों दिनै जोङो बिटिआर मोनफैबाय। बिटिआर मोनफैनायनि उनाव दिनै बिटिआरआव थानाय माखासे दफाफोरखौ दिनै जोङो मावफुंनो थाखाय जोङो सेस्था खालामबाय थादों आरो माखासे दफाफ्रा दिनै मोनसेनि उनाव मोनसे मावफुंजादों। दा नोङो जिर'निफ्राय जागायनानै जे जोंनि जौगानायनि जेनाखि ग्राफ बेखौ जों जुदि नायोब्ला बियो जौगानाय फारसेनो थांगासिनो दङ। दा बै बुंग्रा मानसिफ्रा बबे बिथिंखौ नायनानै बबे बाथ्राखौ मा बुंनो नागिरदों जों बुजियाखै ना बिथांमोना ब्लाइन्डलि बुंदों ना बिथांमोना पलिटिकेलि मटिभेटेड जानानै पलिटिकेल सार्थनि थाखायल' सोरबा मोजां खामानि मावग्रा मानसिफोरखौ डिमरेलाइज खालामनो बा केवेस खालामनो थाखाय बिथांमोना बै बाथ्राफोरखौ बुंदों बेयो जोंनि बाथ्रा आरो
दा बेवहायनो रायजो राजाफ्रा गोनो गोथो जानो गोनां गैया। दिनै BScनि गोजौसिनाव BTC जाबाय, BTCनि गोजौसिनाव दिनै BTR जाबाय आरो जोंनि ओनसोला जि ओनसोलखौ लानानै BTADमोन बे ओनसोला दिनै माने नामा सोलायनायनि गेजेरजों BTR जाबाय आरो बेवहाय सनितपुर बिश्वनाथआ दिनै दाजाब जानायनि नोजोर आरो थांखिजों 60टा गामिया दिनै दाजाब जाबाय आरो दिनै मा होनो बे गोजोन गोरोबथानि गेजेरजोंनो कसारि काउन्सिल मोनसे दाजाबाय आरो बे गोजोन गोरोबथानि गेजेरजोंनो दिनै मा होनदों 280 आर्टिकेलनि गेजेरजों 6 शिड्युलाव मर माने फाइनान्सियेल पावार बेवहाय माने फैनो थांगासिनो दं आरो कार्बि आंलंनि बर'फोरखौ हाजो आरो ST जानो थांगासिनो दङ। बेनि गेजेरजोंनो बर' रावा दिनै माने लोगो सरकारि राव जादों। अब्ला जौगानायनिफ्रायथ' जौगादोंना गोहोनिफ्राय गोहोसिनथ' जादों जोङो। नंगौ माखासे दफाफ्रा मावफुंजानायाव एसे दिले जादों आरो बेखौ जोङो दिनै माने बे माने गोरोबथायानो जे बेवहाय जेबो गैया, बे गोरोबथाया जोंनो जेबो होआखै, बेफोर बाथ्राफोरखौ बुंनाया बेसलेस आरो नाजावथाव नङा। बेफोरो मोजांखौ गनायनो हायै गोसो मानसिनिसो बाथ्रा आरो पलिटिकेल सार्थ थानाय माखासे गोहो लुबैसोला बिथांमोननिसो बाथ्रा। दा बेखौ लानानै बिथांमोननि बुंनायजों गाइडेड जाया समाजा जेब्लायबो मोजांखौ मोजां होननानै दिनै स्वीकृति होदों। समाजा दिनै मा होनदों मोजांखौनो गनायदों। समाजा इउनिभार्सेल माखासे बाथ्राफोरखौ दिनै एक्सेप्ट खालामो आरो बे बाथ्राफोरखौनो फोथायथिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावलांबाय थागोन। दिनै दफा मावफुंनायनि बाथ्राखौ जुदि रायलायोब्ला BTC गोरोबथा 2003 मायथाइयाव जालांनाय जि गोरोबथा बिनि दफाफ्राबो दिनैसिमावबो मावफुंजाजोबाखै। दिनै आसाम एकर्ड जालांबाय, आसाम एकर्डनि दफाफ्राबो दिनैसिमबो मावफुंजाजोबाखै। बा नर्थ इस्टआव गोबां अर्गेनाइजेसना नोङो एकर्ड खालामलांबाय थांनाय समाव बिथांमोननियाबो दिनै मावफुंजाजोबाखै। दा दिनै जोंथ' बुंनो लुबैयो दिनै गोग्गायै BTR गोरोबथाया 2020 मायथाइयाव माने जालांनाय बियो मोनसे गोजोन गोरोबथा। बे गोजोन गोरोबथानि दफाफ्रा जे स्पिडियाव माने मावफुंजादों, खुनु गोरोबथाया नर्थ इस्टआव बा इन्डियायाव बेबायदि मावफुंजायाखै। दा बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो दिनै गोजोनो आरो थाबावनाय दफाफोरखौ जोङो फैबाय थानाय समाव जोङो बोरै मावफुंनो हायो बिनि माखासे खामानि मावनांगौनि थाखाय जोङो दिनै खामानि मावबाय थादों। गोजोन्थों।